Oke, mojah view guys, mojah. Ayah saya terus mau mana? Banglagar pura ibu. Oh, grupनि नामफोरखौबो एसे खोन्थाखादो आरो. जोंनि ग्रुपनि नामा दा ट्रेभेलिं बादिस जोङो बिदिनो माने जोङो गोबाव जाबायमोन आरो एसे गोबाव जाबायमोन जोङो राइड लागाखैमोन जोङो मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो गोरबोजों हास्थायगोन नोंखौ आं अरायबो Hello guys, hello, good morning guys, good morning. तो फाइनली गाइस आं माने न'निफ्राय फैनाय टाइमाव माने इदि गोदो ब्लग सग लाबोदासै गाइस बेनिखायनो आं माने नैयाव ब्लग लानाय जाबाय तो आङो माने जेथिंबो दिनै राइड खालामनो सानदोंमोन बाट आङो दिनै माने दा ट्रेभेलिं बाडिस ग्रुपजों दिनै राइड खालामगोन आरोना गाइस इसोर माने बरमायाव गारिखौ लाइन आप खालामगासिनो दङ ओमफ्राय आङो नलबारियाव माने नेना थागोन होनना बुंदो ओमफ्राय नलबारिनिफ्राय जमा जोङो राइड खालामगोन आरोना तो लकेसना मायाव लादों आं बेखौ मोजां मिथिया खिन्थु माने दिनै राइड दङ होननाल' मिथिदो बेनिखायनो आङो कल खालामदोंमोन ओमफ्राय कल खालामनाय बुंदो आरो इसोरो ओमफ्राय नेना थाबानो जाबाय नलबारियाव जोङो दा बर्थमान बरमायाव दङ होनना बुंबाय थादों आरोना तो नोंथांमोनाथ' मिथिखादो दिनै मा दिनै जाबाय हेपि रिपाब्लिक डे गाइस अके तो गासैबो हेपि थाबानो जाबाय तो सोरबा जुदि राइड खालामदों मोजां सेफ राइड खालामबानो जाबाय आरोना तो आंनियाथ' राइडिं जेकेट गैया नाथाय आं बाट नोरै सेफगार्ड गाननानै राइड खालामखायो ओमफ्राय हेलमेट लाखायो ओमफ्राय ग्लभ्स गानखायो आरोना तो नोंथांमोनाबो सोरबा जुदि राइड खालामबा मोजाङै राइड खालामबानो जाबाय तो रावबो जेबो जानो नाङा तो आरो दिनैनि दिनाव माने पुलिस बा आर्मिफोरखौ नुबा एसे माने रिसपेक्ट होबानो जाबाय तो आंबो जुदि लामाफोराव लोगो मोनोबा आंबो माने रिसपेक्ट होगोन आरोना गाइस तो नोंथांमोना नायलायबाय थाबानो जाबाय गाइस आङो नैबे आंनि फ्लेट लग'खौबो लाना फैखाबाय आरोना इयाव नाम ओमफ्राय दोङो इयाव बेगसे बरिया पेकिं खालामखाबाय गाइस ओमफ्राय इखिनियाव दोङो इन्डियाननि बरिया फ्लेटखौबो लाखाबाय दिनैनि थाखाय ओमफ्राय पुरा पेकिं आरोना पुरा माने दिनै एक्साइटेड जाना दोनखायो आरोना तो नोंथांमोनाबो नायलांबाय था दिनै एसे माने आलादा टाइपनि जागोन आरोना एसे धामाकाबो जागोन तो नोंथांमोना नायलांबाय था होमबा दे होमबा गाइस Hello sir, Republic Day handset, thank you. Group aja sih orang Bongaigaon pura. Banglagar. Kami itu line up korin ta mana, resort jam. Mana, 200 man hoga pare. 200 man hoga pare. 200 man. Ahi asa. Ahi asa itu rugi mau ta mana. Banglagar pura ibu. Ente itu Burma pasti ada. Mana mau rasta sub police army rasta dekha pasti no. Sek mau mana respect dia ahi asa. Itu sar itu log pasti, itu mau satu log mati sih ada. Bapak apa nanti sar olok mana rasta thaka mati di lol. Saya sab thake deh. Thank you. YouTube channel আছে স্যার YouTube channel আছে ডিসক্রিপশন আছে মানে নুকুল ব্লগ চ্যানেল নাম তো আচ্ছা ইউটিউবত সার্চ করলে পাবো আমি অল ইন্ডিয়া রাইড করে থাকি নকা দেখা ফেদে স্যার ओके तो आं माने दिनै जिखुनु जाया पुलिस मायबा लोगो मोननायखौ आं दिनै माने माथो होलांबाय थाखागोन आरोना दिनै तो गासैबो रेसपेक्ट होनांगौ गाइस तो गासैबो रेसपेक्ट होनांगौ आरो रेसपेक्ट होखानांगौ मानो होनबा दिनैनि दिनाव बिसोरो एसेबां खस्थ' खालामो ना ओमफ्राय खस्थ' खालामनानैबो जुदि रावबो रेसपेक्ट होआबा माने पुलिसफोरा जोबोद गोसोखौ दुखु मोनो आरोना तो आङो इयाव एसे साहा लोंना लानि दा ओमफ्राय साहा लोंखांनायनि उनाव बरियानो इसोरखौ नेनोसै ओमफ्राय इयाव दसे समाय थानोसै आरोना तो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था गाइस अके है भाई साहा लाखिलै गरम मना बे धुनिया एके ओके तो आंनि बाय सा लोंलांनोसै नोंथांमोना नायलांबाय था तो गणेशगुरि गय ना दादा गणेश मन्दिर ना ओके तो आं दा नैयाव माने नै दादानि दखानाव माने एसे साहा लोंनि आरोना
माने फुंनिफ्राय एक ब्रेकफास्ट खालामनाय जाबोखायाखै नालाय बेनिखायनो एसे साहा लोंनोसै ओमफ्राय दा बिसोरो माने दानो मोनफैखायाखै नालाय बिसोरो मोनफैयाव लासै आं इयावनो दसे नेनोसै आरो ना गणेश मन्दिराव ओमफ्राय बिसोर फैबानो राइडखौ स्टार्ट खालामसै थ' नोंथांमोना नायलायबाय था गाइस आं एसे साहा लोंना लानि नोंथांमोना नायनो हागोन नै कफि खुरै न पुरा साहा लोंनोसै आरो ना ओमफ्राय मेथाइबो लाखाबाय पुरानो एकदम गजा दे होमबा नोंथांमोना नायलायबाय थादो गाइस अके नै लोगो मोनबाय hey wah mana karena fine kan matur dang nengke ini ya handset Republic Day nadi nih dini mamun dina oh nah itu fine deh hai Sam macam apa deh hello mau dong ayo dong manis roh kali ke ang don macam lain no Oke, ya lagi menbaik dah teman guys. Tangan bular nah my god guys eman bular oh guys bulannya basta irit badi bulan nah mane pa mabung nang dula ke बाप bom boleh nah tiket lang na ya tiket lang thay hey ma khabar मोजां बा मा खामनो आरो रावबो गैखाय नोंसोर जमा राइड मारिना फैबाय आरो दिनै दे हेन्डसेट ना हाबलांनोसै इयाव ओमफ्राय इयाव दा टिकेट दानगोन टिकेटआ बेसेबां करि लागोन इखौ मिथिया थ' नायलायबाय थाबानो होजोबखादो नामा होजोबखाबाय आदा अ दे गंसे फैखां गारि दोङो 20 थाखा थांगोन आरो न' 25 par थ' इथिंगालि जोङो गथाय हाबजोब्बाय ओमफ्राय इथिंगालि हाबग्रा लामा दोङो होनदों आरो ना थ' वाव बास माने बास लानानै पिकनिक जानो फैदो खोमा आरो ना पुरा बम आरो मजा आरो ना दिनै थ' दिनैनि राइडआ एसे मोजां जादो दे गाइस मानो होनबा एसे जमाबा माने मोजां नाङो आरो ना राइडखौ खालामनानै माने बिराद धुला जाबाय आरो बाथ्रायैनो माने लामाया इथिंगालि रावखौबो गारि लांनो होआ खिन्थु जोंखौ माने लांनो होदो जोङो जा पारमिसन लाबायना इनिखायनो जोंखौ इथिंगालि गारि सोनो होदो आरो ना Oh my god, the traveling buddies. Whoa guys, mojam, itri house. Hey, the traveling buddies. Okay, mojah view guys, mojah. दा बर्थमान जोङो माने मोनफैबाय आरो ना ओमफ्राय गारिखौ इयाव माने पार्किं खालामबाय ओमफ्राय गासिबो बिथिंगालि दोङो थ' आंदो दोङो दा
BM ब्लग थ' नोंथांमोना गोबाङानो सिनाय जानो हागौ जुदि नोंथांमोना सिनायाखैबा आङो स्क्रिनाव होना होदो BM ब्लग ओमफ्राय डिस्क्रिपसनाव लिंकखौबो होगोन नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय दे आदा एसे गासैनोबो फोरमायना होलाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ चेक खालामनानै माने साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो ना गाइस माने आं बिथांमोन बायदि माने रोङा आङो बारा भिडिअ रोङो नाजागासिनो आरो ना गाइस नोंथांमोननि सापर्ट मोनोबा आं माने आरो जेसेबां मोजां जायो जेसेबां मोजां जायो आरोबाव इनिसाय मोजांसिन खालामनो नाजाबावगोन थ' नोंथांमोना सापर्ट गासैखौबो सापर्ट नांगौ गाइस आं मिथिखायो आंनि फेमिलिया सापर्ट होयो आं मिथिखायो आरो सापर्ट होखागोन आं फोथायनाय दङ दै गाइस नोंसोरखौ ओमफ्राय जोबजासिम नायलांबाय थादों आरो ना ओमफ्राय गाइस माने जोङो दा बर्थमान नैथिंगालि एसे बेरायनो होनना फैदो आरो ना माने इथिंगालि ओरैनो माने स्टाइलनि मोनसे नायनो लागा माने खालामना दोनदो आरो ना इथिंगालि माने केमेरायाव बारा वाइड एंगेलखाय खाथियाव नुनो नागिरा दे गाइस गोजानाव नुयो बे बुस्थुखौ माने स्टाइलनि खालामना दोनदो आरो ना ओमफ्राय जोङो आइथिनिफ्राय फैदोंमोन आरो ना ओमफ्राय नोंथांमोना आङो खाथियाव थांनानै देखायनि माबायदि थ' नोंथांमोना नायनो हागोन दे भिउफोरा माबायदि बेकग्राउन्डआव माने फुरा दैमा गोजा आरो ना माने इयो रिजर्टआ दैमा खाथियाव नालाय बेनिखायनो दैमा गोजा जाजोबो आरो ना एखो माने इयो सब बथल गोजा दे गाइस इयो माने कालारिं खालामनानै बथलखौ माने दैनिफ्राय पुरा ओरै गोदो होदो आरो ना माने थुना होदो आरो ना ओमफ्राय थिंगालि पुरा माने ब्लां गोदोर गोजा आरो दैमाया पुरा गोदोर गोजा ओमफ्राय नैथिंनिफ्राय फैदोंमोन जोङो ओमफ्राय नैथिंनिफ्राय सिदा थांना जों ओइथिंनिफ्राय फैदोंमोन आरो ना ओमफ्राय ओरै गोदै फैबाय गाखोबाय ओमफ्राय नैखौ नायबाय आरो ना थ' नोंथांमोना फैबा नैखौ नुगोन दे दैमा जिङाव बिथिंगालि पुरा माने गोदोर फिल्डखा पुरा लाम आरो ना हेलौ गाइस हेलौ दे ঘৰৰ লগ পাই কিনে এটা কেনেকুৱা লাগছে ভালে লাগছে কো ভাই জয় না আমি বাক্সা মই তামুলপুৰ আহিছে এইটো তাৰমানে আমাৰ গ্ৰুপ হয় ইন্দো গ্ৰুপ গোটেই বৰ্মা মই তাৰমানে আমাৰ তামুলপুৰ এতে একলা হৰাৰ মই ইন্দো গ্ৰুপত দা ট্ৰাভেলিং বাৰ্ডিছ গ্ৰুপৰ নামটো মানে আজি 26 জানুৱাৰী নেক্সট টাইমত আৰু আহিম এবাৰ সেকেন্ড টাইম এতে লোকেশন লৈছে আৰু নেক্সট টাইমত কত লয়টো চাও আৰু ঠিক আছে বিদায় না বাই বাই থ্যাংক ইউ আৰু লাষ্ট ভিডিঅ' পুৰা গুড নাইট কা ओरैनो मा बुंनो सानो जोङो माने दिनै गोबावनि उनाव माने जों राइड लाथाराखैमोन दिनै गोबां समनि उनाव दिनै राइड लाबाय दिनै दसे एन्जयमेन्ट लानो थाखाय जों दा माबा नलबारिनि कौहारि रिजर्टआव लादोंमोन डेस्टिनेसनखौ ओमफ्राय जों दिनै माने जोंनि मटिभखौ जोङो दिनै मावलायासै माने साफा खालामनाय जों दिनै माने प्राइभेट मोनसे प्रपार्टियाव फैदो आरो बेनि थाखाय जों एसेल' एन्जयमेन्ट लानानै थांसै आरो थ' थिंगालाय गासैबो नै ब्रह्मना दोङो रेडि जाना दोङो आरो ना थांनो थाखाय ओमफ्राय नैथिंबो गालि दोङो दे खनसे हाय ना बुंदो आंनि चेनेलाव हेलौ एसे गोसोम नुबाय आरो ना थिंगालाय थ' गाइस दा बे ससेयाव जोङो माने ओंखाम जायबावनोसै माने जों थांनाय टाइमावसो ओंखाम जाना थांखागोन ना प्लेनिं खालामखादों नालाय ओंखायनो ओंखाम जाना जों नैनिफ्राय थांसै आरो नोंथांमोना नुनो हागोन नैखौ माने बाथिदो गल गल खालामना लावदुम होदो आरो ना लावदुम फिथा बायदि ओमफ्राय इयाव दोङो भाजा इयाव दोङो पापड़ ओमफ्राय नाफाम ओमफ्राय नैबे भाजा ओमफ्राय नैबे दोङो दालि ओमफ्राय जोंनिया इनिफ्राय पुरा माने गथायबो आरो ना जमा नैखिनिया एखेबारे जाय जिराय जादो गाइस बरिया लाखै जा ना मा बुङो थ' फाइनालि गाइस दा बर्थमान जोंना ब्रेकफास्ट खालामनायफोराबो जाजोब्बाय ओमफ्राय इदिनो ओंखामजों जाबाय ओमफ्राय दानि नलबारिनिनो सिनाय मोननाय खासे लोगो मोन्दोंमोन आरो ना दादै हारसा बेनिफ्राय जों गारिखौ गासैबो माने इथिंगाले दोन्दोंमोन नालाय जों ओमफ्राय दा लोगोफ्रा इथिंगाले रेस्ट लाजोबदो ओमफ्राय दाथ' टाइमा मोनाखाबाय गाइस आङो बारा गोबाव खालामला भिडिअखौ ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै गाइस जुदि नोंथांमोना जुदि मोजां मोन्दोंबा अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो थाबैनो 3K खालामना गाइस आरो 3K जानो बारा नांला दे गाइस दे होमबा दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय गाइस लाभ इउ जय बर' हारिनि